थायो मेगनखौनो नुलायलांला माथो अखम सरकार माबा सरकारहे दहराव मेगननो नुला माथो मा मा लिरो सिनायलायलांला बेबा मा जाखो नै नोंनि बुरि सम्पतिनि दावराव जाबाय थाग्रा दा नोंनि बुस्थुआलाय खैथा दं बेयावलाय मूर्ख बुरि नोंलाय बेसेथो लाबोफ्लाबसोनाय नोंनि सम्पतियालाय माथो हिसाब खालामनानै हनै 1 2 3 ओंखारलायो मा बालबायदि सम्पति मोनो नोंलाय बिमा बिफानिफ्रायलाय आंखौ दे सम्पति खोथा दावराव जाबाय थायो पापि हिनजाव फै नोङो मा खालामनो आंनि न'खराव फैनानै दंस' खालामजोबबाय बियो दुखुनांथाव जायो सोरनि बिहामजोआ बिदि खालामनांगौ जाखो आंनियासो खालामो आयो आं बिदिखौ मोनो आयो मानो बिदि गारनांगौ दुखु मोनो आं बिदिबा बुरिया गैयाहाय दिनै न'आव एसे मोसानोसै आं बाराबा र'हाय Music Production गाननाय जोमनायखौ जेबो मिथिया दानि जुगाव लंपेन्ट गानोना मा होनो नोंहालाय दंफां बिगुर गानना जोनोम जाखायालाय दंफां बिगुर गानना जोनोम जाखांबा आं बेखौ आंनि फिसाला खांनायखौ जोंनो माबा बिहामजो लांदों आङो एसेथ' सामलायनांगौना नोङो बिहामजो मानसिखौ मान सनमान बिदि गारखाबाय सोरखौ नुदों आजिखालि मान होनाय सोर बुरिखौ मान होनाय नुदों नोंलाय जोंनो गोदो मान होयो देरबोबाय नोंसासो दासो माबा होनाखै आयौ फैसा मोनदों बे आं नुबा बेखौ मा साननांगौ बिहा नुबा मान गैया सनमान गैया बिदि गानना थानानै नोङो मा सानथों आं बेफोरखौ जेबो मिथिया बिहामजोआ मा खाम दामदोंमोनथाय माथो मोजाङै खोनादोंमोन र' गुसि दामनानै मोसानि SS Music Production